प्रेज द लर्ड गिबियावनो बासायगिरि फोरबो जिसुखौ हामबाय होनदों बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो हामबाय होनदों आङो दिनै जिउआव बिराद रंजानाय मोनदों गोसोखौ आङो सानैसो खृष्टान सिख्लाफोरखौहाय गिटार दामै दामै मेथाइ रोजाबनायखौ आङो नुनो मोनदों नाथाय दिनैनि खृष्टान जोहोलावफ्रा बिराद फोथायनायाव उन जालांबाय दिनै बिमाफ्रा बिराद फोथायनायाव सिगां जालांगासिनो दङ दै अनजारु लोगोफोर दिनै इसोरा जोंनो बाख्नायनो सिबिनो थाखाय मोजां गोदै देंखो होदों गोदै गारांफोर होदों जों बे गारांजों इसोरखौ बाख्नायनो सिबिनो नांगोन दिनै गोबां बिफाफ्रा मा खालामफैयो गिर्जायाव फैयोब्लाबो दिनै गम थम थम जिरायफैयो गुबुननि रोजाबनाय गुबुननि बाख्नायनाय सिबिनायखौ नायो आरो खोनासङो बेबादि गोबां दिनै खृष्टान बिफाफोर ओंखारनो हमबाय दिनै सप्तासेयावल' हाबनाय गिर्जा खनसेखौबो जोङो दिनै खुगा सिनानै इसोरखौ बाख्नायनो सिबिनो बायोब्ला दिनै जोंनि जिउआव बेसेबांदि आय'नाया दिनै सफैनो हागौ दिनै जों इसोरनि रायजोनि थाखाय खुगासिनो बायोब्ला जोङो दिनै बासायजानायखौ मोननाय नङा आरो नोंथांनि आर'जआबो दिनै फिथाइ थायनाय नङा नोंथांनि खैफोद समाव दुखु समाव निराश समाव नोंथाङा आर'ज बियोब्ला खोनासंजानाय नङा अब्ला नोंथाङा निन्दिगोन आंनि आर'जखौ मानो खोनासङाखै मानोना नोंथाङा मोजां समाव इसोरखौ बावगारनो हमो बेनिखायनो इसोरा नोंनि आर'जखौ खोनासङा दिनै जोङो मोजां समावनो जा गाज्रि समावनो जा जोङो गासैबो बिथिङाव इसोरखौ बाख्नायनो सिबिनो नांगोन दिनै खैफोद समावल' निराश समावल' इसोरनियाव आर'ज गाबोब्ला जोंनि आर'जआ फिथाइ थायनाय नङा दिनै गोबां खृष्टान बिमाफ्रा खृष्टान बिफाफोरनिफ्राय खृष्टान जोहोलावफोरनिफ्राय सिगां आर'ज सिगां बिथांमोना दिनै जों आइजोफोरनिफ्राय सोलोंनो गोनां दङ